Hello लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायग्रोनो थाबाय दिनैनि भिडिअ जादों लोगोफोर एसे बेरायना फैनो आरो पाहाराव बेरायना फैनो जोङो लोगो दङ आरो लोगो सानै फैगासिनो दङ बिसोरखौ नेगासिनो दं बिराद गरम आरोना नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन बिनिफ्राय सायाव थांनानै आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो मोजां मोजां भिउसफोरखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बिनिफ्राय नायहरबानो जाबाय माबायदि मोजां नुदों आरो नैबे पाहारजों आरो बे जोमै दाखाजों गोरोबनानै नाय नोंथांमोना माबायदि नुदों आरो गोजौआव थांनानै नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ आं लोगोफोर नै लोगोफोरा मोनफैबाय दा थांगासिनो दङ जों पाहाराव बै पाहार सायाव थांगासिनो लोगोफोरा मोनफैबाय जाग्रा लोंग्रा लाफाखादों एसे सान्दुं गोसा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था भिडिअ इन्टारेस्ट भिडिअ नायलांबाय था गासैबो ओरैहाय बेयाव दलं दङ आरो फिसा दलं बेजों गाखोनानै जों ओरै थांगोन बिथिं थाङाबाबो सिंजों थांगोन दै गैया नालाय दा अखा हाथ'वाखै अखा हादोंमोन ना दिनै एसे थेवब्लाबो बारा बुरजा अखा हायाखै बेनिखायनो दैया बारा जायाखै नोंथांमोना नायनांगोन बेवहाय एसे दै दङ आरोना हनै बारा बुरजा दै जायाखै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो हा लोगोफोर भिउसखौ आं दिन्थिनानै एसे सिंनिफ्राय भिडिअखौ एसे दिन्थिनानै भिउसखौ नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट नायलांबानो जाबाय मा होनो लोगोफोर पाहारा बेजों बिसोरबो भिडिअ ब्लग बानायगासिनो wah borian dulu justru iya sebentar leh bisa sebentar deh ini nih borian dulu lebar justru borian dulu amazing yang nak lama pernah di फैयै मोनफैबाय आरो लोगोफोरना फैयै मोनफैबाय सिंनिफ्राय ओरैहाय सिजौ दंफां दङ दिनै नायनो हागोन नोंथांमोना फैयै मोनफैबाय मन्दिराव थान्दा हावालै मस्ति हावा थान्दा हावा बार बारदों बे मन्दिर जाहैबाय शिब मन्दिर बेयाव जिरायनो हागोन आरोना बेवहाय नोंबाय आरोना बेयाव जिरायनो हागोन एसे दा फैगोन आरोना फुजायाव फैगासिनो दङ सासे सानै फुजा खालामनो फैगासिनो दङ आरो बै दलंनिफ्राय फैदो आरो जों इमान गोजौ ओरैनो खाथि नुनानै जोबोर गोजौ आरोना एसेथ' सेस जाजोब्बाय बिसोरो नेंनानै जाग्रा लाबोखादो सेस जाजोबखादो बिसोर नेंनानै नाय लोगोफोर Tagia birat गरम आरोना अखा हाबाबो बिराद गरम जादों दा अखा हाथ'वाखै दहाय फुङाव अखा हादोंमोन दा अखा हायाखै आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै नोंबायबो एसे दै लोंस्रानोसै दै माने स्प्राइट लाबोदो स्प्राइट आरो माजा बायदिसिना लाबोदो चिप्स लाबोदो जानोसै जाबाय लोगोफोराबो जानोसै आरोना भिडिअ नायलांबाय था आरोना birat hawa na mobile na komzuri na lain benar permasalahan deh ya ke ओरैहाय खेबसे बेरायनानै दिन्थिनो नोंसोरनो बे मन्दिर दिन्थिनि अल राउन्ड बेरायनानै दिन्थिनि नोंथांमोन नायनो हागोन बिराद गुसु बार बारदों दिन्थिगोन नाय ओरैहाय बे उनजों जाहैबाय उननि दिन्थिग्रोबाय आं बुंदों लाबाय आंबो बे उनजोंनि नायनो हागोन नायनो हागोन बे सिंनि आरोना सिङाव थांथ'ला आंबो दा बेहाय जाबाय नालाय बेनिखाय सिङाव थांथ'ला बे सिंनि आरो बे दै दङ बेयाव दै लोंनो हागोन आरोना आथिं आखाइ सुनो मन्दिराव फैबा बेयाव आथिं आखाइ सुनो हागोन आरोना बेयाव मन्दिराव फैबा आथिं आखाइ सुनो हागोन नैबे जाबाय बेयाव जिरायोना बेयाव जिरायो नैबे गोजौ जिरायनानै वेट खालामो आरोना मन्दिराव फैनाय मानसिफोरा जिरायो आरो जोङो सायाव थांबावगोन आरो सायाव थांनानै दिन्थिनो नाजागोन मोजां सारिबाय दिन्थिनोसै भिउसखौ माबायदि नांगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायलांबानो जाबाय ना मानसिफोरा फैहोलांबायानो मन्दिराव
फुजा खालामनो फैलांबायानो सानै गथ' गथायफोरा फैगासिनो दङ आरो बिमाफोरा फैगासिनो दङ फुजा खालामनो दा बेलासि टाइमाव बांसिन फैयो आरोना फुजा खालामनो नै दा नायनो हागोन नोंथांमोना बेलासि टाइमाव बांसिन फैयो फुजा खालामनो नोंथांमोना नायनो हागोन फैगासिनो दङ आरो सानै जोंथ' जिरायबावनि आरो सायाव थांसै आरो जों दा सायाव थांगासिनो दङ लोगोफोर सायावहाय थांगासिनो दङ नैबे सिंनि जाहैबाय नैबे सिजौ बिफां सबनिबो न'आव दङ जानांगौ नैबे सिजौ दंफां नोंथांमोना नायनो हागौ पाहार सायाव दङ आरोना पाहारनि गोजौआव सिजौ दंफां बिराद गोजौ आरोना बेयाव अखा हाबा पिसलिदोना अखा हाबाबो स्लेक जायो दा बिराद माने बहुत गोथौथ' माने ओरैजाय नै माने हा फिसा फिसा दङ फिसलाय माने बेयाव फैयाखैमोन आं खेबसेबो नैबे गोजौआव बे मन्दिराव फैदोंमोन आरो खेबसे फैदोंमोन आरो जानुवारियाव पार्टि जानायाव ओमफ्राय दा गोजौआव थांनो नायनि मा रखम बहुद रिक्सनि बाथ्रा नै बेफोरखौ हमना थांनांगौ आरोना एसे प्लेन गोजौआव एसे प्लेन नुगोन आरोना गोजौआव एसे प्लेन दङ ओरै जाहैबाय सिंजों ओरै जाहैबाय गोजौजों गाखोलांसै जोङो नै सिजौ दंफाङा मार दङ आरोना सिजौ दंफाङा बेवहाय सिजौ दंफाङा बहुद दङ आरोना बोरैबा बिनिफ्राय गोलैगोन नामा सेस जाखाबाय आरोना लोगोफोर गोल्ल' खालाय बोरैबा बिनिफ्राय गोलैबा सेस जाखाबाय आरोना सेस जाखाबाय बिनिफ्राय गोलैबा ओरैहाय सिंजों बैयावबो थांखांबाय बै पाहाराव नुनाया मन्दिर बेसाद नुनाय बेयावबो थांखांबाय बेयावबो थांबावगोन आरो खेबसे आरोबाव याथ' बिराद खस्थ' गाखोनो गोजौआव बेयाव बांसिन खस्थ'सिन आरो गाखोनो ओमफ्राय बै ओरै देखारनो ओरैजाय ओइ मोनसे लास्टाव दंना बेयाव माबा दङ वाटारफल दङ सोलोंनायानो आगोल मजा खिन्थु बै मोनसेया वाटारफल दा जों गोजौ गाखोलांसिनो एसे बेरायनो हाबावनि गोजौआव दा टाइमाबो बहुद जाबाय मोनानानै सिगां जों ओंखारबोफिननांगोन नङाबा बहुद खाटारनाक जानो हानाय गुबुना लालायबाय नरेश राभा जोंनिया बिथाङा जानाय लोंनाय हासुनाय खायसे मानसिजों मा जागोन बड़ा हरामी हो बेटा बे मा बिफां जाखो गोलाव गोलाव सुदों आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना मा बिफां बायो माबायदि बिलाइया खबजोबलायनाय नै नोंथांमोना नायनो हागोन बिलाइया मा रखम बिलाइ सोदो लोगोफोर बे फिथाइ नङा बे बिलाइ माबायदि जादों नाय नोंथांमोना नायनो हागोन नै बिलाइया थफब जाना दङ आरो लोगोफोर ना बायदि रोखोमनि दंफां नुगोन आरो बेयो पाहाराव दिन्थिलांबाय हागोन आं नुनाया मादि दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम फाइनेलि लोगोफोर गोजौआव जों मोनफैनानै नोंथांमोना भिउसखौ नायनो हागोन दहायनो सिगाङाव नुबोनाय दंफाङा नैबे गोजौआवबो दङ दंफाङा नायनो हागोन नोंथांमोना नैबे भिउसखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर गोजौ बैहाय थांथ'ला दा बेलेग टाइमाव फैगोन थांगोन ना थांगोन लोगोफोरा आं थांथ'लासो नंदोंमोन थांनानै थांसै थ' नायनोसै बै साइडजों थांसै थांनानै नायनोसै जों एसे प्लेनाव मोनफैबाय आरोना फैयै एसे प्लेनाव मोनफैबाय गोजौहाय बिनिफ्राय जोङो बै फारसेजों नायनो थांनि खावसेजों बिथिं थांनाय जायाखै
आङो सेन्देलसो गानना फैदों आरो लोगोफोर ना सेन्देल गानना फैदों जन्था गानाखैना अखा बोथोर आरो बे जन्था गानाखै दै हाब्रु नाङोना बेनिखायनो आं जन्था गानाखै सेन्देल गानना फैदों फट' सट' लानोसै एसे फट' सट' लानानै फैदो जाहाथे फट' सट' लानानै एसे थांसै आरो ना रुमाव थामनेलबो जानोसै थामनेल फट' लानानै जों थांसै आवगायलांसै रुमावहाय एसे बेरायनोसै बिथिं एसे इन्जय खालामसै नोंथांमोनाबो इन्जय खालाम फट' लागासिनो दङ बिसोरो फट' फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों बारहावा खोलो खोलो बारदों फैयै फैयै मोनफैबाय लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना फैयै फैयै बे हाउसजों मोनफैबाय बिराद समायना आरोना नोंथांमोन नायनो हागोन नै बिराद समायना जोंबो थांगासिनो दोङो एसे मोनफैबाय आरोना लोगोफोर आरो आवगायाव थांबावनो एसे थांनानै दिन्थिनो नाजागोन आं मोजां मोजां सिनारिफोरखौ ओइहाय फुख्रि दै दङ फुख्रि ओरैहाय फुख्रि दङ एसे फिसासा आरो एसे एसे आवगायलांसै मा होनो लोगोफोर एसे एसे आवगायलां नोंथांमोननो सिनारिखौ दिन्थिनोसै आरोना लोगोफोर आवगाय थांगासिनो दोङो आरो ओइहाय बिल्डिं बायदिसिना नुनो मोनगोन आरोना एसे बेलारोम जाबाय नालाय एसे एसे सान्दुं दोङो साइडजों एसे एसे बेलारोमबो जाबाय टाइमाबो जाबायना बेलासि जाबाय बेनिखायनो बेबायदिनो दङ आरो लोगोफोर ना फैयै फैयै लोगोफोर गोजौआव जों मोनफैबाय फाइनालि जों गोजौआव मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन हाजो सेर सेर जावलिया बारजों बारनाय बारखौ मजा लानो हागोन आरोना जावलिया बारा माबायदि बारदों नाय लोगोफोर आरो बे गरमबो होदोना मा होनो आरोना बुहुद गरमबो होदो आरो जावलिया बाराथ' बुहुद सिउ सिउ बारबोदों नोंथांमोना मिथिखागौ पाहारफोराव जोबोद मोजां मोजां थान्दै हावा बारो बारफोरा मजा लादों आरोना एसे गरमबो नालाय ओंखायनो गस्ला खुदों आरो लोगोफोर ना गाज्रिबो नाङा गस्ला खुनायनि थाखाय हिर' देखायदों होननानै ससमा गानदों होननानै बिदि नङा लोगोफोर आंनिया बिदि नङा जास्ट मा होनना बुङो बेखौ इन्टारटेनमेन्टनि थाखायसो नोंथांमोननि थाखायसो बेखिनिखौ आं बुंनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो मा बुङो लोगोफोर भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन आरोना लोगोफोर बुंबाय थायोब्ला एबा भिडिअखौ बानायब्ला बुहुद गोबाव जागोन आरो बुहुद टाइम लागोन आरोना बिनि थाखायनो भिडिअखौ आं दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंसोर गाज्रि मोना लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर नोंथांमोनखौ आरो खेब बेनो बे हाजोआव फैफिनगोन जोङो बे हाजोआवनो फैफिनगोन नङाब्ला बै हाजोआव थांगोन आरोना ओरै नुनो हागोन नोंसोर बै गोजौ नुहुरनाया बेयाव थांगोन आरो नङाब्ला ओजा थारमाने दै बाज्रुम दङ आरोना जोबोद समायना नुगोन आरोना दुगैनोबो हागोन बायदिसिना दा मालाय अखायाथ' बारा हायाखै नालाय बेनिखायनो मा जाहैबाय दैया थारमाने बोयाखै आरोना अखा हायैखायनो एसे एसे थेवब्लाबो दङ आरोना बारा नङा बायदि जिदा दा अखा हागोन अखा हानायनि उनाव मा जागोन दैया एसे बारायगोन नालाय एसे बारि बुगोन एसे बुजायै माने नायनो साबसिन नुगोन आरो नोंथांमोन आं नेक्स्ट भिडिअ दै बाज्रुम भिडिअ लानानै फैगोन आं आरो मजा इन्जय खालामगोन दिनैनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामना हर आरो मोजां मोनाखैब्ला नोंसोरनिसो गोसो आरो जाय साबसक्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला अननानै प्लिज अनलायदो बरजों बर' आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर थाबैनो 1K खालामना हो लोगोफोर मिजिं थिबाय नोंसोरनिसिम जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय